खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेनि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। दिनैनि गिबि खौराङावनो दङ बिटिआरआव सोरखार दानायाव बयनिख्रुइबो गोख्रोंसिन बिफाव लागोन बिजेपि। बिटिएडिआव राजखान्थियारि खौसेथिनि थाखाय सिएम हिमन्त बिश्व शर्माया खावलायदों। रबिबारखालि बाक्सायाव गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया फिन फोसावदिं मेलाव बाहागो लादों। गिबि मन्थ्रिया बाक्सा जिल्लानि आनन्दपुर सि ब्लकआव दिहिरा पन्चायत समितिनि देरहानाय थांखि मेलाव बाहागो लायो। बे जथुमाव रायजो बिजेपिनि आफादगिरि दिलीप शइकिया आरो गागि केबिनेट मन्थ्रि रन्जित कुमार दासआबो गिबि मन्थ्रिजों दंमोन। बे मेलाव गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गोबां गोनां बिबुंथि होयो। बिथाङा बुंदों दि बिजेपिआ बिटिसिआव सोरखार दानायाव गोख्रोंसिन बिफाव लागोन। बे बुजिलायनाया हाग्रामा महिलारीजोंबो दं, प्रमद बर' आरो अनजलि दैमारिजोंबो दं। नाथाय जों हारसिङैनो बिसायख'थि गेलेगोन। जों बिटिआरनि गासैबो राजखान्थि दोलोफोरा बिसायख'थियाव बाहागो लानायखौ लुबैयो, जाहाथे बिटिआरनि सुबुंफोरा गुबुन जायगानि बायदि मोनदांनो हायो। बेनि गेजेरावनो गिबि मन्थ्रिया बुङो दि बिटिआरआव भिसिडिसि गैयाब्ला पन्चायत बिसायख'थि जानाय बायदि बिसायख'थिनि खान्थिजों जानांगोन। गिबि मन्थ्रिनि हानि ट्रेपिंनि सायाव खौरांगिरिफोरनि सोंथिनि फिननाय होनानै गिबि मन्थ्रिया बुंदों दि आं आंनि बिबानखौ मावफुंगासिनो। जाय जेबो खालामा बिसोरो जेखि फाव फान्दाया मानो। बेफोर जोंनि हारिमु नङा, बेनिखायनो सोंनाया लाजिनांथाव। गिबि मन्थ्रिया बाक्सा जिल्लानि एबिसि ब्लकआव हानि जेंनाखौ सुस्रांनायनि सायावबो बिबुंथि होयो। चेन सालिहाया सासे बिजेपि एजेन्ट। अखिल गगैनि अजदखौ नेवसिनानै गिबि मन्थ्रिया बुङो आंहा खर' सिननो सम गैया। सोरखौ होखारनांगौ बेखौ जों नायगासिनो दं। गिबि मन्थ्रिया बेखौबो बुंदों दि दायो बिटिआर होखारनायनि बाथ्रा रायज्लायनायनि जेबो आबहावा गैया। बिथाङा बुंदों दि बिटिआरआव मोनसे थि हारिनि सुबुंफोरनि अनजिमाया सानफ्रोमबो बांगासिनो दं। नैथि खौराङाव दङ इउपिपिएलनि दैदेनगिरिनि गोनांथि गैयै बिबुंथिखौ फिन होदों बिजेपि संसद दिलीप शइकियाया। बिटिआरआव सोदोबनि दावहाजों बिजेपि इउपिपिएल फारागथिया गोथौसिन जाबाय। बड'लेण्ड टेरिटरियेल ओनसोलाव इउनाइटेड पिपल्स पार्टी लिबारेल आरो भारतीय जनता पार्टीनि गेजेराव राजखान्थियारि जेंनाया दुंहाव जागासिनो दं, जेराव गोब्राब गावारि गाग्लोबनाया गिबि खौरां जागासिनो दं। बिजेपिनि आसाम रायजो आफादगिरि दिलीप शइकियाया इउपिपिएलनि दैदेनगिरि आरो बिटिसिनि हाग्रामा मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारीखौ फिन सोंखारिदों, जायखौ बिटिआरआव फेरेंगा होननानैबो मिथिनाय जायो। बेयो शइकियाखौ आथिखालाव जोबलांनाय नेशनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बड'लेण्ड (एनडिएफबि) जोनोमजों सरजाबनाय बसुमतारीनि दान्थे-बिदान्थे गोनां बिबुंथिनि उनाव जादों। बसुमतारीया दाबि खालामदों दि एनडिएफबिखौ सासे माखासे असमिया दैदेनगिरिनि थाखाय दानाय जादों आरो शइकियानि संसदनि सोद्रोमा जानायनि ओंथिया मा बेखौ बुजिनायनि सायाव सोंथि खालामो। फिननायाव शइकियाया बुंदों दि बिथाङा बसुमतारीनि गियानखौ आनजाद नायनो थाखाय थि समखौ नेगोन। बिथाङा बुंबावदों दि जुदि बिसोरो मोगा-मोगि जायो अब्ला बिथाङा बै गियानखौ आनजादाव होनो थाखाय गोजोनगोन। बे सोलाय-सोल'आ बिटिआरआव बिजेपि दैदेननाय लोगोआरि हान्जानि सिङाव दावराव-दावसिनि बांलांनाय नेरसोनफोरखौ बांहोयो, जायजों फैबाय थानाय राजखान्थियारि बादायलायनायनि सिगां गोरोबथाया थागोन ना थाया बेखौ लानानै सानखांनाय सोमजिहोदों। थामथि खौराङाव दङ बङाइगावआव देहा फालांगि खालामग्रा रेकेटखौ हमदों, सा 6 हमजादों। बङाइगाव पुलिसआ रबिबाराव 10 आगस्ट सन्तोषपुरनि उस्मान रिजर्ट एन्ड फेमिलि रेस्टुरेन्टआव मोनसे अजद होजानाय देहा फालांगि रेकेटखौ फोजोबस्रांदों, जेराव बिगोमाजों लोगोसे सा 6 सुबुंफोरखौ हमनाय जादों होनना खौराङाव फोरमायनायखौ मिथिनो मोननाय जादों। हमजानाय सुबुंफोरा बिगोमा उस्मान गनि, 2 गुबुन हौवाफोर आरो 3 हिनजावफोर। जायगानि सुबुंफोरा बुंदों दि बिसोरो हान्जाखौ सन्देह गोनां थासारियाव रिजर्टआव हाबनाय नुदोंमोन। जेब्ला मोगा-मोगि जायो अब्ला बिथांमोनखौ गाज्रि थासारियाव मोननाय जादों, जाय रायजो-राजाखौ रागा जोंखांहोदों। बे जाथाया ओनसोलाव गुलाय-गुजाय सोमजिहोदों। रागा जोंखांनाय थागिरिफोरा रिजर्टनि गोबां खथाफोरखौ बुफायदों। थासारिखौ सामलायनो थाखाय गागि मावख'गिरिफोरजों लोगोसे मोनसे गिदिर पुलिस हानजाया जाथाय जायगायाव सौहैयो। थागिरिफोरा दाबि खालामदों दि बिसोरो गोबाव समनिफ्रायनो रिजर्टखौ गाज्रि आखु दिन्थिनायनि सन्देह खालामदोंमोन आरो गले-गले अजद होदोंमोन, नाथाय जेबो राहा लानाय जायाखैमोन। बिथांमोनहा अजद होदों दि गनिआ सांग्रांथि होसेयावबो अपारेसन खालामबाय थादों।
हमजानायफोरखौ सोंनाय फिननायनि थाखाय अबयापुरी आरो मेरसर पुलिस थानायाव लांनाय जादों होनना फोरमायनायखौ मिथिनो मोननाय जादों। ब्रैथि खौराङाव दङ गसाइगाव पुलिसआ कक्राझार देहा फाहामसालिनिफ्राय इनभार्टार आरो सलार बेटारिफोर खावनायनि दायाव सानैखौ खायो। कक्राझार देहा फाहामसालिनिफ्राय इनभार्टार बेटारिफोर खावनायनि दायाव सानै हमजादों। गसाइगाव पुलिसआ गासै कक्राझार जिल्लानि देहा फाहामसालि आरो सावस्रि मिरुफोरनिफ्राय इनभार्टार आरो सलार बेटारिफोर खावनायनि दायनिगिरिखौ खादों। अक्सिगुरि गामिनि जियारुल शेख आरो आमिर आली शेख मुंनि सन्देह गोनां सुबुंफोरखौ मैया हर गेजेराव सेल्क' फाउन्डेसनजों हेफाजाब होजानाय मोनसे अपारेशनाव आरो मोनसे आन्दोनि फुंखानिफ्राय मोनसे स्रोद सुलुंनि बिथायाव हमनाय जादों। पुलिसआ बुंदों दि सानैबो सावफाहामारि सुबिदाफोरखौ नोजोर होनानै गोबाव समनिफ्रायनो गोबां खावनायफोराव लोब्बा दं। अपारेशननि समाव खावनाय गोबां बेटारिफोर बोखांनो हादों। गसाइगाव आर.एन.बि सिभिल देहा फाहामसालिनिफ्राय सानसे हराव मोन 80 बेटारिफोर खावनायनि साननैसो उनावनो हमनाय जादों। बिबानगिरिफोरा फोथायो दि बे जराया जिल्लानि खमैबो 20 सावस्रि मिरुफोरनिफ्राय खावनायजों सोमोन्दो दं। गुबुन जाथावना लोगोफोरखौ नागिरनो आरो आद्रा थानाय खावनाय बेसादफोरखौ मोनफिननो थाखाय नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। बाथि खौराङाव दङ आसामनि बर' आफादफोरा बिटिसि बिसायख'थिनि थाखाय इउपिपिएल आरो बिपिएफखौ ज' जानो खावलायदों। फैबाय थानाय बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल बिसायख'थिनि सिगां मोनब्रै गाहाय बर' आफादफोरा इउपिपिएल आरो बिपिएफखौ हेफाजाब होनो आरो जयै खारनो खावलायदों। खौरांगिरि मेलनि गेजेरजों एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ फोरमायो दि दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' साहित्य सभा आरो सिगांनि उदखारि हान्जा बिएलटि आरो एनडिएफबिआ इउपिपिएलनि दैदेनगिरि प्रमद बर' आरो बिपिएफनि दैदेनगिरि हाग्रामा महिलारिनो लाइजाम लिरनानै बिसायख'थिनि सिगां ज' जानो थुलुंगा होदों। बिसोरो 2 आगस्टसिम फिननायखौ आसा खालामगासिनो दं। बर'आ मुंख'दों दि गोबां बोसोरनि दावराव-दावसिनि उनाव गायसनजानाय गोजोनखौ रैखाथि होनो थाखाय बड'लेण्ड टेरिटरियेल ओनसोलनि थागिरिफोरा राजखान्थियारि खौसेथि लुबैयो। हानजाफोरा उदां आरो मोजां बिसायख'थिनि थाखायबो खावलायदोंमोन। इउपिपिएलनि गाहाय प्रमद बर'आ बुङो दि खौसेथिया मोननै लामानि थिरांथा जानांगौ आरो सावरायनाय जागोन। बिथाङा ओनसोलाव समाजारि रांखान्थियारि जौगानाय आरो गोरोबलायनायनि गोनांथिनि सायाव गोसो होदों। बिपिएफनि आफादगिरि हाग्रामा महिलारिया बुंदों दि बिथांनि दोलोआ बे थांखिखौ बरायदों आरो सिगाङावनो लिरनानै फिननाय हरखाबाय, नाथाय सोंथि खालामो दि इउपिपिएलआ मानो बेबादि खालामाखै। द'थि खौराङाव दङ आरपिएफ गुवाहाटीआ 20,800 रांनि रेलवे बेसाद खावनायनि दायाव पान्डुआव सानैखौ खादों। गुवाहाटीआव रेलवे रैखाथि हान्जाया 9 आगस्टनि मोनायाव पान्डुनि जेनेरेल स्ट'र डिप'निफ्राय रेलवे बेसाद खावनायनि दायाव सानै सुबुंखौ खादों। इन्सपेक्टर बिक्रमनि दैदेननायाव सिआइबि गुवाहाटीनि हान्जाया इन्सपेक्टर पवन कुमार आरो आरपिएफ पस्ट कामाख्यानि बिथांनि हान्जाजों लोगोसे मोनसे स्रोद सुलुंनि बिथायाव गोख्रैयै खामानि मावदोंमोन। दायनिगिरिफोरखौ आखाइयाव खावनाय बेसादफोरजों लोगोसे डिप'नि सोरगिदिं इन्जुर खाथियाव हमनाय जादोंमोन। हमजानाय सुबुंफोरखौ 24 बोसोर बैसोनि शम्भु साहुनि आरो 24 बोसोर बैसोनि अशक कुमार होनना सिनायथि होदों। सानैबो 6 नं जालुकबारि पुलिस थानानि सिङाव थानाय पान्डु कल'निनि। बोखांनो हानाय बेसादफोरनि गेजेराव रेलवे डाब्बाफोराव बाहायजानाय मोननै स्क्रेप यार्ड डेम्पार्स आरो 20,800 रांसो बेसेननि G2 भल्ट रेलवे बेटारिफोरनिफ्राय स्क्रेप पार्ट्सफोर दं। आरपिएफ पस्ट कामाख्यायाव मोनसे केस रेजिस्टार खालामनाय जादों आरो दायनिगिरिखौ 11 आगस्टआव गुवाहाटीनि स्पेसियेल रेलवे मेजिस्ट्रेट बिजिरसालियाव दिन्थिनाय जागोन। अब्ला दिनैनि खौराङा एसेनोसै। गोजोन्थों।